दिनैलाय माथो गेवलां गेवथां बिबार बारियाव बिबारजों समायफ्लेथारदों नाहरलायगारला बा नंगौथ' आरो जोबोद समायमारदों बे बिबारफोरनि बिदैखौ सोमब्ला जों माफा माफा सिखिरि जाथारनांगोन नङा होनब्ला हामफ्राय ओइ नोंसोरो मिन्थिया नामा बिबारफ्रा माफा सिखिरि थायो होननानै नोंथांमोना मानसि ना जुनार मानसिब्लाथ' नोंथांमोननि न'खरावबो सोरहाबा बिब' सोरहाबा बिनानाव थाथारगोन न'खराव थांनानै गावबागावनि बिनानावखौ मानो जंखायहैयाखै ओइ सेंग्रा नों बबेनि बानलु बोदोंलै बानलु बोरदोनाबो सिफ्लेना जायोबा बाथोन जायो बेखौ नोंसोर मिथिया नामाब्रा हायोब्ला खाथियाव फैलाय माथो मोनदोंब्रा चेम्बाराव फैदो आच्छा मिस्टार रन्जित नोंथांमोननि जुलि जानाया बेसेबां बोसोर जाखो बोसोरनै जाबाय सार दुखु गोनां बाथ्रा निलिमानाव गथ' बानायनि जेबो लक्षणखौनो मोननाय जायाखिसै इयुनाव नोंसोर गथ' मोननांगौआ एसे गोब्राब एक्सक्यूज मी डॉक्टर डिबरो माबाफोर बुंनोबा बुंदो सार बेनि अनगायै माबाफोर पजिटिभ राहा दं नामा राहायाथ' थेवबो नोंथाङा गुबुन गोजानाव थांनानै मोजां स्पेशलिस्ट डक्टरनो देखायहैनो हागोन नामा निलिमानाव गथ' बानायनि जेबो लक्षणखौनो मोननाय जायाखिसै इयुनाव नोंसोर गथ' मोननांगौआ एसे गोब्राब दावग्रा हाउननि दादागिरि ओइ शाला
गोजोनबायना नेरसोन बे लखबाव नों आंखौ सानबेसे दोननानै लाखिनो हायो नायगोन आं नोंखौ सैमानि फिसा सिनायाखै नों आंखौ रन्जित नों मा सानखो रन्जित हेल' सोर जाखो आं चन्दनसि बुंदों सम्बारु माहाजोन न' दंना अ आंनो माबाफोर गोजोनथाव रादाब दं नामा बाथ्राया बांद्राय मोजां नङा नोंथां खोनासं नोंथांनि फिसाला महरा मैया बेलासिनिफ्राय जोंनि लखबाव दंफैयो मा मोजां स्पेसियलिस्ट डक्टरनो मा दायनि थाखाय नोंथाङा फैग्रोदोल' जेवारि जेवारि आइ जेवारि निजिरा आइ मामोन बाबा नोङो मायालाय सानस्रि मोनावसो रुवाथि नागिरनो होनना थांदोंमोन बारिथिंबो थांदोंमोन मैगंसो नागिरहैदों नामा र' आं नायहैनि थांलाय डक्टरनि बाथ्राखौ दोन हा बे सेंग्राफ्रालाय बबाव थांजोबखोब्रा ओइ खाख्रब मोजांब्लाबो गाज्रिब्लाबो फैले माथो गोजानब्लाबो ओरै खाथिब्लाबो फैलाय मा जाखो डक्टर अ नोंसोर सानैजों बे दावखानि हा 15 बिगा गैया होमबा बेखौ ट्रेक्टरजों एवजोबदो थां ट्रेक्टरनि थावा एसे खम ना बेखौलाय माथो गावनो एवगासिनो दङ बोसोरथाम जाबाय बियो सुखुनो हायिया मैया गावनो होनो होननानै बुंफिनदों जागोन नामा नोंसोर सानैया थांनानै एवै दे जागोन दे थावनि दामा हर बेनो आरो गायखेर दाहाखौ नोंसोर रानथेनजों नोंजों थांनानै गायहैदो रानथेना लिंला जागोन दे आयं सावल' माल नङा आंहा बेबायदि गोजानाव थांनो समबो गैया आरो एसेबां रांबो गैया दिनै मा ओंख्रि संनो हायोब्ला नों मादैया जेबोखौनो खिथानाखै आदै जेबोआनो गैया दाहोनाफ्राबो सेनहुन थाहैला नालाय हा माथो जाबावनो बे थेंगोना मोनजोंलाय मोनसे खामानि थोनग्रा मोनसे खामानि मावग्रासो बिसोरो गावनो मोनजाथारो दैज्लां बोथोर गायनाय फुनाय सम बे दुब्लिफ्राव सेन गंसे गारनानै दोनैबानो नाया मोनजायो गावसोरनो दाथ' दिनै बिसोरो बानलु बाथोन होना हो माथो इसेबां दावराव दावसि जाबाय थागा हारसिंलाय दावराव जानायसो नुदों नोङो दावराव जिसो नुदों औ थांगा बे मैगं लायनायखौ नुवाखै नामा ओंख्रि गैया दाहोनाफोरनो संनो अ नै नोंसाला मोजाङा थानायाव दंनो न'खाबाव आं दा थांनो ओंखारदों थानायाव गोबाव जाबा बुंहैबानो जाबाय सेक्रेटारि आं दिनै बान्दोनि मिथिङाव थांनो हालिया फा गुदुंब्रा दै दानस्रां थान्दा बरफ बायदि थान्दा गुसुसो फाग्लि गावब्रेंनि साहाखौ लोंबाथाय आहा हाथाइनि रोदायासो जोबनो नागिरो गामिनिनो माबा बिबुआसो थनथ्रला हैजोबबाय खुलुमबाय आंनालाय माथो गुदुंलायब्रा बे आवसोआ बेबादिनो ख्लेब ख्लेब जंखायो बेखौ बाथार बुजिबाय आं गावब्रेंआ बेबायदि जंखायनाय मानि बियो नोंखौ सिरि सिरि गोसो थोखोमानानै दंब्रा जाम्बा गंनैसो सिलेन लाबावनांगोन दे नेम बायदि मुलिखौ मानसिफोर नायिया माबा हनै बेदर गोथां खारनाय बायदिसो खालामसिनलायलांबायलै आदै जों बायदि नांगोल फासखौ नाङानो मालाय लोगोफोरखौ एदावनायावनो बुलायनाय जाबाय बेखौनो बुद्धि गैया जाबाय दा मानसिया एसे गाज्रियैनो जखम जादों सार बुद्धिखौ दोनथ'नानै एसे खायदा बोरायफोर दंबा फोरोंदोब्रा बेयावनो बे रागा जोंनानै फंनैसो बुबाय आरो माखासे गुन्दाफ्रा बेखौ गाज्रियैनो जखम खालायबाय सार बेखौ जोङो एफआइआर होनो सानाखै ट्रिटमेन्टनि खरसखौ होबानो जागोन सार औ बिदिब्ला ए बेवाइफ्रालाय अबा थांनो ओंखारबाय नामा दिनैलाय बान्दोनि मिथिं गैयामोन होनबा आदायालाय थांबाय जोंहा निजिरा बिफाया थांनो हाया होननानै बुंदों ओंखायनो खोन्थानो फैदोंमोन आं फुङावनो अदालगुरियाव थांनो ओंखारलांबाय मानसिया ए माथो गसंबाय थागा फैदो बावनो जिरायफैदो दे नोंसोर मा रायलायबाय थादो आं थांसै नोंसालाय नोंसिनि खामानियाव थांदो फै जोंहा रायलायगोन दिनैहाय गोसोफ्रानो एसेबो मोजां नङाहाय बिनानाव दिनै निजिरा बिफाया फुङावनो रागा जोंदों आंजोंबो मोजां रायलायासै थानायाव ओंखारलांबाय महरखौ पुलिसा लकबाव हमना लाखिदोंनो मैया सानसेया टाउनाव दंहैयोमोन खोमा बेसो मोनथिबायो नामा सोंसो फैदोंमोन आं र' आं लेंहरनि सानस्रि आइ नै नोमायंआ महरनि बाथ्राखौ रायलायनो फैदों ए माथो आयंसो औ आयं मा माबा आयं बाथ्राया बुङाबाबो जाया जाथायाथ' बहुद दुखु गोनां खोनासं बिदिब्ला आं खिथानि खोनासं आयं दे बुं
दे खोन्थालाय आयं बै मानसिया जोंखौ दहायनिफ्रायनो नायहरगासिनो दं बिदि जाथाया थारमाने न'खराबो मान सनमान थाङो आरो जोंनि गामिनि मानसिफ्राबो जोंनि गामियाबो बदनाम जायो नालाय जोंनो माबा आं खामानियाव जोबोर लाजिनाय मोनबाय आयं गथ'खौ जोनोम होनानै मोजां आखल आखु गियान होनो रोङैनि थाखाय नोंसोर गामिनिनो सेंग्रा सिख्लाया एसे मोजाङै बुजायोब्ला जोबोद गनायबायगौमोन नामा नोंसोरनो बुंनायसाय आयं नै आब' नोंथांहा माबा मोनसे गसाया सोरखौबा गाज्रि जाथों होननानै सोरजियाखै जोंखौ बुं महरखौबो नङा बर' समाजाव गाज्रि जाहोग्राया सोर मिथिगौ बेनो जादों जौ नोंगौ आयै नों थिगखौनो बुजिदों आयं जों नोंथांजों महर आदायाना थारमाने बियो लोगोफोरजों लोंला जाला बयजोंबो दावराव दावसि खालामो जौ लोंनायखौ गारहोनो हाबानो आदा महरा मोजां लामायाव फैफिनगोन जानांगौ समस्या जोबोद जागोन आयं नेरसोनखौ लानानै जों महरखौ बुजायनो नाजागोन आयं नेरसोना जोबोद गोसो गुदुंनि मानसि गामिनि गावनि लोगोफोरखौ लानानै समाजनि खोथा हारिखौ फोसाबनायनि खोथा बाथ्रा बुंबाय थायो बियो जोङो नाजागोन आदा महराबो माने मोजां लामायाव सफैनाय नोंनि रुवाथिखौलाय मोनमारगोन नामा रायलाय लांखाबानो जाबाय दा र' आं लेंहरनि गयथि ओजों फैलाय गोरा नै आब'मोनहानाव देग्लायबो नों थाबावनो सानदोंबा थाहैनो हागोन हिनजाव निलिमाया सांग्रेमा गथ' बानो रोङा जोंलाय मालायनाव थाग्राफोरालाय थायाबालाय माथो आं खुनु कर्ट कासाराव थांनानै हामाब्लासो दिभर्सबो लानो थांनांगौ सानाखै गाबोनो थांबानो जागोन आयं कर्ट कासारिजों जेबो सोमोन्दोबो लाखिनो लुगैयाखै आं बर' समाजनि नेम बायदि फाथैलाइ बिसिनायखौसो खालामनो सानदों आंबो बेखौनो लुबैदों मानोना जोंनि खामानियानो पुलिसनि जेसेबां बिलाइ हायो खुलुमबाय सार नोंथाङा सफैबाय औ सार मानसि आंनि आखायाव सफैनायखायसो मोजाङै बासिबाय गोख्रैनो बर' समाजनि गुबुनाव गोग्लैनाय मोनबा फाथैलाइ बिसिनाय मा जागौमोनथाय नोंथाङा सिगि सग' जेरैब्लाबो बे खामानिखौ जाफुंहोथारनांगोन नै बे लखबावनो दं हा सुदिया दाबो खर'निफ्राय खाराखै नोंहा लोंबावनो मा नोङो टाउनाव लेखा फोरोंफैयाखै जुमाय लोंनानै आदो मानसि फैदों नोङो आं दिनै माबा गासिबो मान सनमान थानायाव बिदि दावराव खालामजाया मानोना बियो पुलिस स्टेसनसो रंजार मा नोंहा लाजिनो लाखिन नोङो न'खरनि गासिबो मान सनमान चेन्ज खालामजोब्बाय नोङो आलासि जानो थांफानो नोंनाबाथाय खालि बिदि होननायल' जाबाय आदै जाबाय जाबाय मेजेरनायसो मानसिखौ नों बुजायदो नोंथां बैसोआबो गोरलै जाबाय बेबायदि बैसोआव बेफोरबायदिया जाबाय थाखायो दा बाथ्राया जाहैबाय दानसोरांथ' जोबोद सिरियास हस्पिटालावसो दंहैयो बिनि न'खरनि मानसि आरो लोगोफोरबो फैफादोंमोन नेरसोना फैफादोंमोन एफआइआर होआसै बिसोरो कमप्रमाइस खालामनायखौसो लुबैदोंमोन नोंथाङा गनायोबा 20,000 जुरिमाना हिसाबै होनांगोन जागोन सार बेखौ लाखिदो सार दे फुङाव जा ओंखारलांदों नार्जारि खुलिनानै हो न'आवनो हाबफैफिनाखै सानसेमानि बहा थांदों नै बेयाव साइन होलां आंनि गथ' गैयै जाहोनखौ डक्टरा फोरमायनाय साननांगोन नोंथाङाबो बेयाव सहि होलांनांगोन गोदाव सोराव जालांदों दा नोंथाङा थांनो हासिगौ गोजोन्थों दे जागोन सार दे नोंथाङा थांनो हासिगौ थ' गोख्रै आं जेबो जाया नेरसोन आफा मा आं बिन्दोनि लोमजानायखौ बारानिफ्राय बारा नुनाय मोनथारबाय आफा आखायाव रां रुफाफोरबो गैया आफा बै मोजां अजाखौनो लायजासिगोन नामा नोंसिना खालि बेनोसै लोमजाबा साजाबा अजा सोर साबैसे अजायालाय दासिमबो मोजां बेमारफोरखौ फाहामनो हादों बे अजाफोरा मुलिनि मुंखौनो मिथियो ना सिनायो बे हाग्रानि बेन्दों बेनलाखौसो होनोसै उनाव बारा जानानै मानसिया बिदिनो थैनोसै मादै मा जादों नोंस्रा मानो एफा दावराव न'आव हनै बर' जाम्बा जाम्बिनि खोथा मा जानो माबा बिन्दिया लोमजादोंनो माबा मब्ला अजाखौ लायनो नागिरदों ना मुलिनि नामखौनो मिथियो ना सिनायो नोंनो बुजायना हो आइनो र' आं बेमारिखौ नायगोननि आंहा मादैजों गोबां रायलायनांगौ बाथ्रा दंखायो इसोरनि हरनाय दान नों बेयाव जिरायथ'दो दे सानस्रि बेमारिखौ नायथ'दो आं साहा फुदुंहैनि
गैयाल' दावमैना मारै मोनखो देहाखौ बिन्दो नाथाय आं बारासो जादों बिन्दुलै आब' आं हामनाय नंला हामगोन दे हामगोन गोसोखौ हमथा मानो हामा जानो डक्टरनि रावजों आंनि गोरलै बिखायाव आइ साया जायाखैमोनबा बिसनि बेगर दाफो लाबोदो नै लाबोबाय आयु साहा फुदुंलायबाय मादैया लोंदो ओरैनो साहा रोगासावबाय हाब हाब आइनो खोन्थाना होलाय बै रानसिपारानि जाथायखौ बे दायना होननानै बुथारलायनाय जानायखौ खोनासं मादै नों दिनैनो खोमसि फोथायनाय जाथाया बर' समाजखौ नोरजिया बे आरो न'निफ्राय सिनस्रि खुंफायना दोनबाय नोंनि मोखां नायनानै मोनसे जाथाय जानानै आंनि थांबाय थाखाय हाब अन्थाव बाथाव 6 थाखोआव फरायनाय गथ'आ लोमजादोंसोमोन दाना बेखौ बिमा बिफाया अजानाव मा नायखांनानै मा मुलि जाहोखो फिसाखौनो खोमानानै लाबाय आरो बिदिबो जाथारदों सासे अजानाव नायखांनाय बादिब्ला बे गथ'खौ जांख्रा अजायानो रायथारदों जाहैबाय आरो दा बेखौनो दायना होननानै मिथिनानै गामियाव बुथारबायबो आरो सासे दायना होननानै बुथारजाग्रायाल' बिनि न'खराल' सिलिंखार जागोन बे नङा जाय बुथारग्रा मानसि बिसोरबो गोदाव सोराव जानांदों बे समाव नों बावदासो जागोन ए डाक्टार बाबु फै जिरायफै जिरायथ'ला पेसेन्टआ बहा दं नों मा सानखो नों मा बुंदोंमोनलाय आं गाबोन न'आव थांनानै आंनि बेरामखौ नायजानो थौलाय बाहेरायाव एसे रायलायहैनि थां आदसा गथ'आथ' जोबोद सिरियास एक्सट्रा रिपर्टनि बायदिब्ला गथ'नि उदैयाव टिउमार जादों गथ'खौ फोथांनोब्ला थाबैनो अपारेसन खालामनांगोन रां मोनब्ला ओरैनो बेसेसो आं नोंखौ दानि बायदिब्लाथ' 40 नङाब्ला 50 कचबिहाराव लांनानै सासे मोजां डक्टरनाव दिन्थिहैगोन अके माइनाव बाबा हालेवनायखौ थाव हगारदो थोनलाय आं टाउनाव थांनो होननानै जागोन दे आदा थाव नोंबो थांनि 40-50 रोजा गोसोखौ बे लोरबां रांखौ दाखालाम बहा मोनगोन इसोर दङना मोजां गाज्रि गासिबो बिनो बिजिरगोन जोबोद गोरा माथो बैनाय जौआ रावबो जानो लुबैया नोंनानाव संनाय जौआलाय मालाथो गाज्रि जाफिननायब्रा नेम बायदियै जेरै आं गुबुननि जौखौनो एसेबो लोंनोनो खहाबथारा ए माथो आमाय जाब्ला फैदोंलाय ओइ दालाय बिमा खामफ्लाय होफैलाय जिरायनो सावरिसो लेंला बायदोंमोन आङो माथो न'खरावनो रावखौबो लोगो मोनाखै गासिबो माथो आमाय खापसेसो लोंलांदो नांलायला खोमा आरो मानसि लेंनो दंबावोमोन खुरैसो लोंलांदो गाबोन सावरि लेंदों आङो गलि लुनायनि बयबो थांलायलायदो सावरियालाय आमाय जोंबो माथो बयबो ओंखारलायखायो सावरि जाखालायखायो माथो नैबेयाव 50 रोजा दं रायजानायावल' सुबिदा आफालै नोंसोर मानो दावराव खालामबाय थायो आं लेखा फरायनांगौ फरिखा जासिगोन जोंना मा नों मा खर'नि फरिखा बिलाय बे आयाबो ओरैनोसो नायबाय दं जौ लोंनायफोराव ओरै लाना थांलाय लामायाव लाना थां गावसोरबो फरायासै फिसाफोरखौबो बिदिनो बुङो बिसोरो माला स्कुलाव थिनहरनायब्रा नोंसोरलाय जोंखौ सिखारबानो मोसौनि उन लावथि लानानै थांफानांनाय थांदो आइ ओइ गोमजो नोंलाय माथो दिनै खिफियाबो गुजुआबो फंसेबो रावबो रायलाया नोंहा मा जादों दा गाबसै आइ माबालै हामबायसै आं मोनसे बिराद गिदिर अलखदाव गोग्लैनानै दं मैया डक्टरा बुंलांदों गथ'खौ फोथांथारनोब्ला रनजितआ अपारेसन खालामनांगोन बेनिखायनो रां एसे नागिरबायदोंमोन आं माथो रावबो मा बारा जाथारदों नामा लोमजानाया औ बाराथार आंथ' मिथिथाराखै माथो हायोबा फंबाया आंनो एसे रांफोर हेफाजाब नांगौ जायोब्ला उनाव हाफोरखौनो माबा मोनसे खालामजागोन बे आंबो रां रुफानि बिथिङाव बिराद गोब्राब दुरबल जानानै दंथारो दा आं मोनसे राहा होनो हागोन नाथाय बुंलाय फंबाय मा राहा बियो नोंथाङा माहाजोननि आखायावसो गोबां रांखावरि थाबाय थायो नों बेनावनो थांनाय नाय ए नोङो सानदांगा माहाजोननाव रां दाहार लानो रां दाहारखौ होगोन नोंनो मानो होनबा नोंहा हायानो दंखायो
बेबायदि हा हु थानायनो सानदांगा माहाजोना जथेस्थ जायनो थाङो बेनो हरो आंनाबो 15 बिगा थांबाय रां सुख'नो हायिनि नोंसोरबो मावा दाङा लोंनाय जानायखौल' बारा खालामथारोब्रा होमबाबोलै बेना बांद्रायथारदों गावजों गावनो आंबा थलाब्रै सनाखौ बन्दक होनाया सुनायाखै आइजों थांदो बे आदा गोमजोरमोनहालाय गोदो बिमा बिफानि दिनाव मा दं मा गैयामोन लोंनाय जानाया बारा फारि फारि बांगाल जंगालनोसो हा हु फानला जोब्बाय दा नेरसोन फिसाया फरायनाया मोजांथार देग्लाय मेट्रिक फाइनाल होदों बियो पास जाखागोन एसेबां थाखा फैसानि अभाबावलाय मा मोजां फरायनो हाबावनो बिलाय जौआनो बर'नि कालसार बोरै नागारनोब्रा जौआलाय बोरै बर' हारिनि हारिमु जानो हानो बे फेग्रा मुवायाखि मोनसे हारिनि हारिमु जानो हायोना गोरों गोराफोरानो बुङोलै माथो जोंथ' आरो गामियाव संनायखौसो लोंबावो टाउनाव थाग्राफोरा बै गोजा ना मा गोजा बेलायिफोरखौसो लोंलाबायोनो माथो बेफोर गावसिनि गोसोनिसो बाथ्रा बेथ' बाथौ हारिफोरनि कालसारसो आरो नेमखान्थिथार बाथौ हारिफ्राथ' जौ नङाबा फुजायानो जाबावा ए रंजालि बैसागुफ्रावबो माथो जौ लोङैसो मोसाला बारलाबायो बे कालसार नङा नामा बेनोथ'लै दावखा बे बर' हारिनि समाजनि गाज्रि आसार खान्थिखौ गारनानै जों मोनसे गोख्रों बर'नि गोग्गो आसार खान्थि दानो नाजानांसिगोन नङा होमबा दावखा अब्लासो जोंनि समाजा दावगानो हागोन मा रागाब्रा एसे खामानि एरनायनि आंबो टाउनाव थांनोब्रा खामानि एसे हाखाथावरा मा खामानि दं टाउनावलाय नङालै आफा मेट्रिक आनजादा खाथियाव सफैबाय नालाय एसे मोजाङै फरायहैनो सानदों आङो बिमा बिफाया जेब्लाबो मोजांखौनो सानो फिसा दा थांनानै गोदाव सोराव खालामहैदोलाय मोजाङै फरायालासिनो फोथायायै आं बिदि जेबो गोरोन्थि हाबा मावनाय नंला गावबिया नोंखौ एसेबो गोसोथारा नामा बेसेबां रां नांगौ हरा मानो माबा खिखौ नायो मानसि निजिराय बै आलमारियाव 12,000 रां लाना फैलाय नों दानो खि आगदा सेस्था खालामथारबायलै आङो माबा नै फैसाया दैहुनि दैयाव ना लफायनाय बायदिसो मोनलाय लांबायलै आदा नै बेगा दाखायाबो बेनो लेखा गोरों नांगौथ' दा थांनानै सावला मावला जुमाय लोंहैदोलाय आरो खालायलाबायो नामाब्रा रब्रा नोंना माखौ दाबिबाय थादों आं नोंनो इंराजि मोनला जाखो नोङो बड'लेण्डखौसो बुंदों नोङो दे बुंदो दे बड'लेण्ड नांगौबा मानोथो बारसोमहैयाखै नङालै बिर जोहोलावमोनबा आदारा मोनासै एसे फोरमायला होलै बेनो बड'लेण्डनि बाथ्राखौ बड'लेण्ड नांगौनो बेनो आं बुंदों आं बुंदों थैबाबो बर'फ्रा बड'लेण्ड मोना आं लिरनानै होनो हागौ नों आं बुंनायखौल' बुंफालां नाथाय मानो मोना खोनासं अन्ध बिसास खालायनाङालै फाग्ला बर'फ्राना नों आं बुंनायखौल' हाथियार हमग्रा बिर जोहोलावफ्रा गावजों गावसो गावथारलायगासिनो देथारलायगासिनो सरखारजों नांनो नागारै हारिजों हारिसो बुथारलायगासिनो बेखायनो आं बुंदों बड'लेण्ड मोना हामालै नोंसोरो लोंनानै जानानै मा बड'लेण्डनि खोथा रायलायबाय थादोंब्रा गावनो बुंबाय जिरायलै आमायसो जिराय बेलेग बाथ्राफोर रायलायना लोंनानै जानानै बै गिदिर गोलावफोरा खोनाबा मा सानगोन नोंसोरखौलाय बे रांखौ होनो हायाब्ला बे 20 बिगा हाखौनो लाबानो जाबाय गुमै औ बेफोरबायदि साननाया जोबोर इनाय जागोन बिफा मानो होनबा बे मुगायाव गावबा गाव नासयलायनाया मानसिनि धोरोम नङा नै फैसाया आं मावनायखौथ' जेब्लाबो गाज्रि नुखायो नोङो महारानि बायदि मुदा गैयि न'आव थानो मोन्दोंथ' बे रांफ्राबो ओमफ्राय फैदों फाग्ला एस मानि गारासोलै इएस औ ए फंबाय ओरै फैथ'नाय दानिया बुंदोलाय माहाजोन बाबुआ दंना गैयाब्रा
दङ दङ न' न'आलाय थाग्रा होननायखौसो बुजिबाय न' न'आलाय न' नाव ए खुलुमबाय दे सफैबायानो नाव न'आलाय बे दैयाव जाग्रा मरालायलाय नांला आं बहायनो जिरायनोसै न' मानि नङा ए न' मानि न'आवनो मावनाय दंमोन येस मानि नंगौ बेखौनो गंनै लाबोफादों ए बे न' येसखौ गोसाथार होनदों माथो बार गोखाम नङाथ' नङा Yes, no. खामनायखौ लोंनो नो हाथारा आङो येस येस नो yes no no yes yes no yes no दासान्दि no yes बिन्दो औ, फिसायाबो जाबाय, लोमजानायानो एकदम गोसोम दानिया जालांथार नों गावनिखौ नुबाथाय सानफ्रामबो बे न' yes खौल' डाक्टार बायथारदों। अजाजोंनो रां खरस जानाय होमबा नोंखौ इंराजि गोरों सानसैब्रा हाथारलिया आं लेखा गोरों साननां गोसोथोगोन नोंखौ आङो जागोन 20 बिगानि नामाव 1 लाख रांखौनो जाबाय, लांसै जाबाय। नामा जायो अब्लासो थोगोन बादि मोनदों आं फोरोंबावगोन आं जागोनलै आदा फारसेथिं नेरसोन फिसायाबो मेट्रिक आनजादनि थाखाय फर्म फिलाप खालामनांगौ बेनिखायनो रांखौ एसे बुरजा नांखागौ जादों दे नेरसोन फिसाखौ मोजाङै फरायहो मोजाङैनो राहो रोंहो गेट मानसि खालायनो नाजा लाख रां गारब्लाबो नै बैनायखौ लिरहोखादां बे दलिलावल' सहि होदो देव खाखर नै खलमा लिरनायफ्रा थिग दंब्लालाय ओइ, मोजाङै मानोथो लिरखाबाय नायबावनो आं। आंलाय बेनिखायनो आं नोंसिनो बे गोरलैयै रां खामायनायनि राहाखौ फोरोंदों उरायना बहाय फाक्का 1 लाख दङ मोजाङै बाहाय बयनिख्रुइ गोनांसिन जिरादानो जादों रां खोनासं रन्जित सोरगोयारि कन्ट्राक्टर बाबुआ जोंनि माखाजियाव नांनानै दं অপারেশন ইজ সাকসেসফুল পেশেন্ট এতিয়া বিপদমুক্ত চিন্তা কৰিব লাগে दा जोंनि मैहुरा रन्जितनि सायाव आं मा खालामनांगोन दार्लिं बिन्दो फिसाया हामगोन खोनासं ओइ महर दिनलाय मा जाखो नोंहा एकदम नार्भासथार माथो होथोर जेबो जायाखैलै हर प्लिज महर खिन्थालाय जों मदद खालामनो हायलाय खोमा दाख्लै जानाय जाथायखौसो गोसोखांनानै जोबोद लाजिनाय मोनदोंलै आङो ए खोथाया बेसो बेफोर खोथाखौनो सानबाय थायो नामा महर बेफोर खोथाया सेंग्रा बैसोआव जाबाय थाखायो खेबसे खेबनै बेफोरखौ जेबो टेनसन लानाङा बेफोरखौ बावलांजोब दे लों एक्सकिउज मी गावस्रा गबायथ' आरो आफाया आंखौ जेलाव मा बुंदों नोंसोर मिथिगौ आंखौ मानसिनि जातखौनो दोनासै आरो मा बुंबावदों मिथिगौ आफाया आंनि हिनजाव होफैबावसिगोननो हाबाब एसे मोजां रादाबखौ नोङो दासो खिथानो सम मोनबाय आंहा बेयाव फुल मदद दं सोरखौ होनो नागिरदों आं नाथाय बेखौ गनायनो हाया आरो आङो दानो हाबा जाया इम्पसिबल बियो इउ आर राइट महर आंबो नोंजों लोगोआव दं सेंग्रा बैसोआ दान्दिसेनिल'लै गोखा गोखै गासिबखौबो साखिजोबनांगौ इन्जय खालामनांगौ आंखौ नोंथां होननानै मान होनाङा उरायना आच्छा दानो हाबा जाया गनायबाय दे नाथाय खाथि खालायाव नोंहा सोरबाफोर मेगन खेबनाय दंब्ला बेखौ बुंबाथ' जाबायना आच्छा लोगोफोर आंखौल' मानो नोंसोर नारसिनबाय थाखो दङमालाय आं नोंसिनो मानो खिथानो बे आंनि सेक्रेट मेटार प्लिज डन्ट माइन्ड जों नोंथाङा जोंनो बेफोरखौ खिथानो हायाब्ला जों माबोरै मदद खालामनो हालायखो सोर बियो मा मुं बुंदोल' बै सिख्लाजों गोरोबहोनो आंनो बारा सम नाङा थाबैनो बुं नोंसोर हाथारगोनथ' मानसिया खाथिनिनो बिनि मुङा सानस्रि नै महरनि गांसे लाभ लेटार आंनि आखायाव गोग्लैफैदों वा मासि गोजोनथाव बाथ्रा बेलाय नै बे लाइजामखौ नाय नोंनो फरायनानै नाय बाथ्राया सेन्सिटिभ आरो सिरियास मिथिगौ नों नंगौ बयबो बारफुनाय गेवलां बिबारखौ मोजां मोनो नेरसोन नों मा सानाबखो नों आंखौ मालाय साननो नाङा गावनि सानस्रि आं बे बाथ्राखौनो सानाबदों खोनासंनो सानस्रि जाय न'खरा दोन दौलतजों बुंफबनाय बे न'खराव हाबा जाहैयाब्ला गोरोन्थि जागोन मिथिबायना सानस्रि नों मा बुंखो इम्पसिबल बेनि आखल आखु सोमोन्दै मिथिखा हुसिखा आं बेजों माबोरै हाबा जानो आं बेखौ माब्लाबाबो गनाया आरो दाखि आंनि हाबा जानायनि सम आंनि बाथ्राया जेब्लाबो रोखा सोरनिबा दन दौलतखौ नायनानै हाबा जागोन नों बेखौ माब्लाबाबो दा सान बेनिखायनो नेरसोन नों आंनो माबा मोनसे राहा खालामनानै होनांगोन सानस्रि बर' समाजाव बे मोनसे जाथायाबो मोनसे बेमार बायदियै सोमजिदों
हरखाबै बेखौ सोखानायनि आंनि आखायाव जेबो मुलि गैया समाज मोनसेखौ फोसाबनोब्ला मोनसे गोख्रों आफाद नांगौ दोनथ' नोंनि समाज फोसाबनायखौ दाबसे गोजान जायगायाव आरो बाथ्रा बेल' नङा नों फोरमायाबालाय आं बोरै बुजिलाय मोनसे गिदिर रिउमार ओंखारबावदों बिनिफ्राय आं जोबोद लाजिनाय मोनदों आरो गिदोंबो आरो बिनिफ्राय आं नोंनि गदाय जागोन मा बिनिफ्राय रागा बिमाजों थारबाय नङासै सरि गोरा नों सरिनि फिसा नोंथांखौ लोगो हमनो फैदों बे मोनसे गिदिर रिउमारखौ आं नोंनो मोगथां महराव होनो सानदों नों मा सानो नों लाजिनोबो रोंला नामा थै हिन्जावखौ न'निफ्राय होखारहरनोसै आरो फाथैलाय बिसिखांबानो आं गुबुन सिख्लाखौ हाबा खालामसै मा बुङो बे गोदान सिख्लानि मुङा मिस उरायना नों नोंनि खामानिखौल' मावदो जों जोंनि मावनांगौ मावनोसै नाथाय बिनि थाखाय 50,000 रां जागोन गोरा नाथाय गोरा बुं मा बुंनो नोंथांखौ नांगौ जायोब्ला नोंथांनि महरखौ बोरै सिनायनो ड्रागना महरदेहायानो जाग्रा सावथुननिल' नों बेनि सोमोन्दै सोंनायानो गाहाम नों थांनो हासिगोन सिमांनि राजखुंग्रि जागोन आंनि जिउनि दानि महरै फैदाना आंनि गोरबोआव आंनि दुलुर गोसो सोलेराव नोंनि अभारटिखौ लाखिबाय था बोजबना नोंखौ दायबो Selera
다 गेट खुलिनो सिगाङाव नांगौ नोमादिया नोङै माथो जाखो मानो इसेबां रागा रागासो जोंदों नोङो रागासो जोंदों नुदों आंनि सिगाङाव टाउनाव फरायनो थिनहरनाया नायहै गासिबो मिसा नोंहा जोंनो एकदम मारगासिनो दङ आंलाय नोंखौ माथो सिगाङावनो सामोन होखादों माथो गथ'फोर नायग्रा जोथोन लाग्रा गैया होननानै सिगांनिफ्रायनो खोन्थाखादोंमोन माथो आंलाय नोंखौ बेफोरबायदियाव नोंसो दोनहरदों मिसनारि स्कुलाव फरायहोनो इंलिस स्कुलाव फरायहोनो नागिरग्रा नोंसोमोन इंलिस राव रोंग्रा मानसि गिदिर जाग्रा रागा होनग्राया नोंसोमोन नायलाय बर' मिडियामाव फरायनानै नेरसोन मोना मालाय मानसि गिदिर जादों मा गोरों गोरों जादों मानसि गिदिर बेसेबां बाख्नाय जादों नोंना बोरो धनदौलत धन सम्पतिखौ गारसोनानै सासे मानसिखौ आखल आखु होनो हाया आरो सोलोंथाइबो होनो हाया महरखौ लाय होग्राया नोंसो दा आंखौसो बुंदों नामा ओइ बिमा दायो हमलायबाय थानानै जेबो जालिया दा गोदान राहा दिहुननांसिगोन मा माथो सानलायखो हाबा होनांसिगौ बिनि मेट्रिक आनजादाल' जोबग्रोथोंसै अब्लानो जोंनि मान सन्मानाबो गासिबो बासायगोन थिगखौनो बुंदों गुमैया मामाय महरखौ थाबैनो हाबा होनायखौ आंबो सानदों ओमफ्राय गासिबो जेंनाया जोबगोन होननानै नों सानदों नामा बेफोर गासिबो गोरोन्थि महरनि बैसोआ जेबोआनो जायाखै बेखौ बाला गुदुङाव बोरैहाय गाबहोनो बे जोंनिनो गोरोन्थि जागोन मोजां गाज्रि फिथाइया मोनसे राहा दिहुननांगोन नंगौना नङा नंगौ गुमैया जि खोथाखौ बुंदों सैथो खोथाखौनो बुंदोंलै आब' दा माबाफोर खबर मोना हाखु दाखु बुंदो आदा रावबोथ' गैया सांसिं बुंना होदो बेनो बेफोर गोथार बाथ्राखौलाय गुमैयानो बुंदो नो साहा लोंफै बेवाइफोर हा सानस्रियालाय न'आव गैयामोन माबा दिनै मेट्रिक आनजादनि जोबथा सान सोरखौबा लोगो हमना होननानै टाउनाव थांदों गैयाबाबो जेबो नङा बाथ्राया सानस्रिखौ लानानैसोमोन बाथ्राया गुमैजों आंजों मोनसे खोथा लानानैसो फैदोंमोन बेयो जाबाय नोंथांनि न'खर आरो गुमैनि न'खर मोनसे गोख्रों सोमोन्दो लानानैसो फैदों बेखौ ओरैनो मावनो हाया हाबा जुलि होनायनि गेजेरजोंसो माबा आंनि फिसाला महरजों आरो सानस्रिजोंसो गोथार जुलिनि बाथ्रा लानानै फैदोंमोन थांखिया बेनोबाथ' जोंथ' जेबो बुंनो हाला दा गथ'आ फरायनो हानाय साननो हनो हानाय गोहो जाबाय गावबो गैया दा बेनि सोमोन्दै सावरायनोबाथ' जों मा बुंबावनो मा नङा होनबा बिमा बेखौखि जों गनायहोनो हागोन बिदिब्लालाय मानोथो फोलावबाय थानो नांगौ जायोब्ला उनफ्राव फैफिनबावदिनि नङा होमबा फैनाय जागोन आं मटर लामासिम दे बिदिब्ला सिखारलायदिनि औ दे बिदिनो जाथोंसै दे थालायदो दे दे मा जाखो र' एन्थ' माथोमोन बेलाय थुब्लाखौ लाखि खैफोदनिसो जाखो ना मोजांनिसो जाखो बेलाय माथो रांसो बेलाय मोजांनिसो जाखो ना गाज्रिसो जाखो बेलाय गासिबो थिग जालांजोबगोन ना खैफोदसो जाखोन बेलाय बिदि खैफोद आफोद बाथ्राखौ नों खुगाव लाबोनाङा बे राङालाय मानिथो जाखो बेलाय नों मा खालायदो बेखौ आं हले जेबो बुंनो रोंला आं बुजिनो जेबो बाथ्रा गैलिया सानदांगा माहाजोना जोंखौ बोरसिं ना बोनबाय बे बोरसिनि आदारखौ मोनजायोबा जाथायनि मोगा मोगि जानांगोन खोनासं सानस्रिया जाम्बि गथ' बेखौ मानिहोनो जों हानाय नङा बेनिखायनो नोङो रांखौ जेरैखि जाया हैफिन आं मिन्थिया नोंसोर मा खालामनो सानदों आब्बा आं बे हाबायाव मालाबाबो राजि जानो हानाय नङा
आइ नों मानो सिरि थागो नों हाबाखौ बुंना आं बे हाबाखौ मालाबाबो गनाया आदा आफादगिरि बिदिबा नोंबो आंखौ अनलायै फासो जाखोलै फाहरावलाय बिदि नङा आइ आंबो अनो नोंजों फिसाजो मानो मानो हाबाखौ जेबो बुङाखै आयै आं बे हाबायाव मालाबाबो जिराया औ न'नि मानसिफ्रा उन्दुजोबदों गोसो गैयि मानसिखौ बिदि नारसिनजाया बे हाबाखौ आंबो गनाया ओइ नेरसोन खोनासं जोंनि मेट्रिक आनजादाबो जोबनानै थांबाय दा बे एसेबां गोलाव पिरियडआव नों मा खालामनो सानदों नेरसोन समनि गुबुन मोनसे मुङानो बेसेन आं बेखौ ओरैनो थांनो होआ आं कम्पिउटार क्लास लानो थाखाय सिगाङावनो जइन खालामखाबाय रावखौबो सिनायाखै आं दा कम्पिउटारनि गियान लानो सानो नोंलाय वेल डान आइ लाइक इट टु सिनायनानै लाखा थारैनो नोङो समनि सिगां एसे थाबायमारो थाबायनांगोन ओइ जोहोलावफोर दसे गसंथ' अ मा बाथ्रामोन गाबोन बर' समाजनि मिटिं नङा होमबा औ नंगौ मा थुरिबारिनि नेरसोन होननाया नोंनावमोनथ' रन्जितआ गावनि बिसिनि नोंथांमोना सिनायनायाव गोरोन्थि खालामाखै नाथाय नोंथांमोना बबेनि आरो सोर जाखो सिनायनो नों जेरैब्लाबो जोंनि सिनायथिखौ नोंथांमोना मिन्थियाब्लाबो जासिगोन फाथैलाय बिसि होथारनांगौ बे उदालगुरियाव नोंथांमोनखौ सिनायै सोर दङ महरनि लोगोफोर जौ लोंनानै दादागिरि खालामग्रा हिनजाव सिख्लाफोर एदावलाबायग्रा प्लिज नोंखौल' मिथिगौ रोंगौ होननानै सालायखौ दाफिदोंब्ला नोंथांमोन प्लिज नि बुंनाय बाथ्राखौ जेबो साननाङा दे बुंदो दे नोंथांमोना मा बुंनो सानदोंमोन नेरसोन नोंथाङा गोसोआव लाखि नोंथाङा सानस्रिजों सोमोन्दो दंब्ला टटेलि गार सोमोन्दो माने आं जेबो हमनो हायासै बाह बुजिफ्लायै जादों नोंथाङा गावनि जिउखौ रैखा खालामनोब्ला सानस्रिजों सोमोन्दो लाखिनायखौ गार सोरनि गुन्दै बेसेबां जानानै फैदों नोंसोरो गुन्दाफोर लंफोरफोर महरनि गुन्दै जायाखैथ' नोंसोरो बुजाया जाय जाहो नोंथां नाजानि दे नों बेबायदि नों बिदिखौ मोनबैसे बिसोरनि दादागिरिजों जों सोलिनानै थाबाय थाबावनो नेरसोन हायोब्ला बिसोरखौ फोजोबनानैसो गारनांगौ नोंनि नोंना दङ
हाब बिस्रा रावबो गैया नामाब्रा सिरिनो ओइ आमासि गथ' लावखार मा सिरिब्रा माथो दावराव जाबाय थाखोब्रा बिदिसो जाला नोंनि आखला नोंखौ नायगोनब्रा आङो र' शाला थाथ' नों दसे शाला र' ए माथो आदा हालमायसेलाय साला आंजों थगायजाबाय बिसोरो नै फान्थाया दुब्लियाव थांनो बानायखौनो मा खौरां आदा हालमासि मिथियाखै दा माखौ मिथि माराखिसो आइदै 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 माबा नै बे नोंजामादै रनजितआ गाबोन निलिमाखौ गारनायनि समाजनि मिथिं लिंबोदों दासो मोनदों शाला थगायसोलाय साला दासो मोनदों मालिकनोसो खोन्थागोन रा नै बैनाय मा दासान्दि जाबाय थानाय जाथायफोरखौ नोजोर होना होआखै मा बाथ्राखौ बुंलाबायखोब्रा गुमै गास्रि बुङा मानो हमनोनो हालाय लाङाखै खोनासं आंनि बै नेरसोना बर' समाजनि जों बायदि उदां गिदिंग्रा सुबुंनि हेंथायै आरो नोजोर होगासिनो दं आरो जोंनि रायजो राजा नोंथांमोन बे मैया दाख्लैनि गथ'फ्रालाय मा मिथिगौब्रा गुमै बेहा खर'बो गैया लानजायबो गैया नों बाथ्राखौ सा साजों सानदोंलै बिना नाथाय बाथ्राया बिराद सिरियास जानानै दं नेरसोना गामियाव समाज फोसाबनायनि आसिला लानानै बै रायजो राजाखौ गावनि आखायाव लानानै लोगोसे नेहाथारि आरो सेंग्रा माखासेखौ बुथुमनानै जोंनि हेंथायदि गसंगासिनो दङ नों मिथिदोंना मिथियाखै बै गामिनि रायजो राजाफ्रा सावरि बादालियाव जोंखौ मानो रायखोमायो आरो नोंखौ सनमान होयोना होआ महर आरो बिनि लोगोफोरखौ गाज्रि बुदों बिनि हेंथायै रावबो जेबो बुङाखै मेंबाय बियो नोंनाव मेलेमाव हाबहोनो हाबाखै बाथ्रायाथ' नंखाय नङालै गुमै नेरसोन आरो सानस्रिखौ बै सुइस गेटआवसो दाखालै रायलायनाय नुदों आं रोजा रां गारबाय नों नोंनि मेगनजों नुथारदोंथ' नोंगौलै गुमै आंलाय नोंखौ माला थगायफेरा फोरमाना बेनो बे नेरसोना बे गामियाव थाबाय थायोब्ला जोंहा जोबोद खैफोदसो दं आंखौ लेंहरदोंमोन माहाजोन बाबु जिरायलाय खबरफ्रा माब्रै जब्राफ्रा मोजाङै हामबाय दासान्दिथ' एसे मोजाङै दं र' रायजो राजाफोर दसे सिरि थाथ' नोंहाथ' बे बाथ्राया खिन्थानो आयंनिनो मा अलखदनिफ्राय बारग'बायलै दानिया आंहासो माबाफोर खैफोद जादों नामा बिनिखायनो गोनदो फंबाय आंनिफ्राय लांनाय रांखौ नों खोनाबाय रायजो राजाफोर मा बेबायदि गथ' बानाय रोङि हिनजावखौ आरो होफैफिननांसिगोन सोर गारा जानो नाथाय बेखौ होफैनायनिथ' समबोथ' मानसि जायाखै जिउआ दानो दं दानो गैया बिनिखायनो दलिलाव लिरनायफोरखौ मोजाङै नायनानै लानांगौलै दलिलाव लिरनाय दङ रांखौ होफैफिननो हायाब्ला दानो दं दानो गैया 20 बिगा हाखौ गथायनानै होनाय जागोन होननानै नोंनो दलिलाव सहि होलांखादों माथो थेवबो नाथाय माब्ला आरो बोसोरसेनि गेजेराव रांखौ होगोन बिनि खुनु सम लिरनाय गैया हायोब्ला रांखौनो थाबैनो दिरुनना होदो हायाब्ला 20 बिगा हाखौनो गथायना होदो आं जोबोद गिदिर खैफोदाव बेबायदि नेनायनि सम गैया बोसोरसेनि गेजेरावबा आं रांखौ होफैजोबनो हागोन नाथाय बे अलखद समाव बे 1 लाख रांखौ बुं दे बुं नों आदानो बोरै होफैफिनो बे हा बिथाखौ लानानैनो
जोंनि न'खरा थांनानै दं आरो निलिमानि जुलिया नाथाय आं मा खालामबावनो बोसोरनैल' जादों गोमजोर नोंथां नोंथांनि बाथ्राखौ जों बुजिदों नाथाय गनायोब्ला मोनसे मोजां थांखि होनो सानदों आङो देलाय बुंनायसै मा राहा खोनासं ओनसोलनि गोबां सुबुङानो गोदान गोदान हाग्रा सिफायनानै लाहैगासिनो दङ नोंथ' मिथिखागौ बिजाबनि हाखौ सिफायनानै लानो हायो होननानै गावहा रां थायोब्लाथ' आरो साबसिनसोबाव गुबुननिखौबो मोनगोन बेवहायथ' 25 बिगाल'सो दं नोंहा नोङो ओजोंहाय बांसिन लानो हागोन माइ दैफ्राबो जोबोद जासोगारोनो गोमजोर फंबाय नैबे 50,000 रांखौ लांदेरबावदो हजों गोनांफोर जानो हागौ नोंखौसो मोनगोन मा बिबुंथि लानाय जागोन फरायना होनायसाय रुवाथिफ्रा आंखौ उन्दुनो लेंखादोंमोन माबाथ'लै गोजौ रुवाथिफ्रा गियोनोलै आंखौ लेंखादोंमोन ओरैसो लामाया नांलालै आरो बेसे गोजौ दंबावो फैलै मोनाखै नामा दाबो अबेथिंब्रा आसोल बिलाइ बिसिना बिलाइ अबेथिं बेनो रायजो राजा नोंथांमोन ओरैसो गरसे उल्था जादों आं बर' समाजनि आफादगिरि जानानै दिनै बेखौनो रायहोयो दि रन्जित आरो निलिमानि गेजेराव आइदै हासुनो ओंखारदोंलै दिनैनो जाथोंसै बेयाव जागोन ना खानाखौ दिनै नायथारना आंथ' दिनै हमजाखासिगोनलै नों दिनैसो मोनगोन उफाय गैया र' होनोसै आं salah oi asalबो बिसिनाया उदिं थाखो ओइ बोरो नों आंखौ मोखाङाव हासु लानानै होदों नोंखौ दिनै नायगोन आङो ओइ अखा हाबाय थौ माबार ओइ आसल मा जाखो ओरै फै अबाव अखा हा बोरो साला हासु लानानै देग्लाय गामिनि खेराइ फुजाखौ बैसागोनि सिगांनो गाजा गोमजा होनो सानदोंमोन ना नों मा बुङो आदा गोमजोर रायजोनि मेल खुंनाय बादि नोंसोरो देग्लाय खुंनो नाजादो नाथाय आंखौ नोंसोर बैसागुनि सिगां मोननाय नंला बै जयसिदि सिरसायाव हा गोदान नायनो होननाया नोंगौ दा आदा खोनानाय बाथ्राया नंखाय नङालै आं गासिबो जय जयगार खालामनानै फैजोबबाय नाथाय हरखाबै बिदि थांखि लानायालाय माथो जालायखो आदैयालाय ना सानदांगा माहाजोना हाखौ सेमारबाय नामा आदा बे एफा बुरजा रांखौलाय आं बे सप्तानैनि गेजेराव बोरै होफिननायनि गोहो थानांगौ बैलायथो आं सिगाङावनो होनखादोंमोन बे सानदांगा माहाजोना रांफोरखौ ओरैनो हरा बे गामिखौ बे जाजोबथारसिगोन अननाय खाननाय जेबो गैया बेनाव अन्थाइ बिखासो बियो गावनि गोजाम नबथि थाखानायखौ हरखाब फाननानै गुबुन दाबसे गोदान हादानाव न'खर फसंथान हैनाया जोबोद गोब्राब जायोलै आदा गोमजोर
हा थांखि लानायनि सिगांनो एब्रेनानै एसे एनै थानांगौदि जारौ खौरांफोर बायनानै लाग्रोनायमोनब्ला गावनि सोंस्ल' आथिं सोंस्ला सुनो। खालामनायमोनबा मोजां जागौमोन ना दालाय बेयाव थानाय लाइ लथरफोरखौलाय माथो खालामलांनो सानखो आदैया बे नबथियावलाय आंहा मा दंबावो बिथा थानाय बे थाग्रा बिथा बिगाबाल'सैसो आरो जा एसे दङ बे मोसौ हालिनि थिग मोनसे खामानि माव बे मोसौ आरो बिथा हाखौ दा फानलांथोंसै हजोंहायबो रांनि गोनां जागोन जेला नबथिखौ सोरनोबा बन्द' होलांथ'दो आरो दाहार बन्द'नि थाखाय मोसौ मानैखौ उनाव सुजुग सुबिदा नायनानै माबा मोनसे खालामनो हागोन आं माथो जेबो राहाखौनो नुहुराखिसै जाग्रा फंबाय हायोब्ला नों फंबायानो आंनि बे बिथा आरो मोसौ हालिनि दे जागोन दे नों रावनोबो होनो हाथारलाबा आङो माबा मोनसे खालामसिगोन दे अब्लालाय मालाथो थांनो सानखो नोंसोरल' मोजां थांगादै फै फै आदा फै सोरखौथो नांगौ जादोंमोनबा बेयावनो फैदों बाजै आं मेरगम बे हादाननिनो आरो नैबे आदाया बे हादाननि बिगोमा देवानि मोनबारु होनबानो मिथिजोबथारो खुलुमबाय नोंसिनि आदाजोंसो रायलायनो फैदोंमोन मानसिया नै बै न' खाथियावनो सावरि जाहैदों नै जिराय जिराय बाबा न'आव आलासि फैदों आइया नोंखौ लेंहरथारदों सोर आलासि फैब्रबलायखोलै जानो मिथिया दे थुगुर हा सानबैसे जाखो बेयाव फैनायालाय दिनैजों सप्ता खननै जाबाय खारबो गोदान नालाय न' बांखौनो लुनो हायाखै जों खस्थ' मस्थ'सो दंथ'यो साननैसोआथ' खस्थ' मोनखासिगोन बिनि उनाव गासिबो फारि फारि जालांजोबगोन नैबे मोनबारु देवानि थासान्दियाव जेबो सिन्था दाखालाम
आलासिफ्रा गोबावानो जाबायमोनदां दे गोजोनथोंसै दे गोजोनथों दे बायनाय जौ बोरै बुंबावनो दे गोखै ना गोदै लोंदो दे एसे नोंथां हाया सिट मोनसे जाबायमोन नामा बे आवगायाव बुंनाय बादिथ' सिट मोनसेयानो मोनबाय नाथाय न' लुनो मैगं मावनानै जानो हाफ्रानो माथो थोआ लोमा जानानै दं मोनसे गोनो गोथो जाबाय थादों नोंथां बे न' बिथानि लामाखौ बोरै खालामनानै लानांगौ जाखो बेखौ रायजो राजायानो ब्लक दाननानै दोनखानाय गैया होमबा दङ ब्लक दाननायथिं एसे नोंथांमोना डिसिसन लानानै बानायलायदो लोगोसे गथ'फ्रा आंनि सिगाङाव बुंबाय गावसोरखौ खाथियाव फरायसालि दङब्ला फरायसालियावनो फरायफिननो होननानै दा बे गामिनिफ्राय फरायसालिया बेसे गोजानाव दङ बारा गोजान नङा नोंथां 8 किल'मिटारसो जागोनदां 8 किल'मिटारसो जागोनदां हान्थिनो मानो मोजां राहा जायो उसुबिदाया बिदिनोसै दा आरो हाग्रा बंग्रा जाहैबाय नालाय देग्लाय गथ' गिदिराबो हजोंहायनो मेट्रिक होनानै फैदों गाव बुंनाय बादिबालाय मोजाङैनो पास जाथारगोन बुंदों हामथारबाय आदा बे गामियाव गोरों गोरा मानसिसो नांथारगौ दानिया नोंथां जों फैनाय बाथ्रानि आयदायाव फैनोसै दे बुंनायसाय मामोन बाथ्राया जोंथ' बयबो मिथिखायो नङा होमबा बे हाया गासिबनिबो हाया मालिक बिगोमा दं नङा होमबा बे हायाथ' फरेस्ट रिजार्भ बायदिसो जानानै दं नालाय बिनिखायनो फरेस्ट भिलेज खालामनो गुदिसिम थांनांगौ जानानै फैदों बिनि थाखायनो एसे रां नांगौ जादों नोंखौ सोलांनो फैयो बेसेबांसो रांखौ हरनांगोन फालाय नोंसोरनो बारा नङा नोंथां 5,000सोल' बिमा जागोन बिमा बे नों दोननाय राङा एसे लानानै फैनायसै दे लुना होदो रिमिया जोबोद मोजां माहि आरो गोसो गोथौ आदाया सोलाबाब्लाबो बे गान्दु सिङाव दोननायखौ लाबोजोब्बाय आङो दे न'आव थायोब्लालाय माथो जों जा दं बेजोंनो जाब जुब सोलिगोन न' नोंथां राङा गोग्लैदों बाजैनो खोन्थाहाय शर्ट जामाखौ सुनानै नोंथाङा जेबो सिन्था खालामनाङा रिमि थादो आं दं फुरा क्लियार खालामजोबगोन आं दे खुलुमबाय दे हा मानोथो एफा बुरजा फैसा लांखो बे हा बिथानि नामाव अफिसाव खामानि मावनो होननानै लांफैदों बाजैनो खोन्थाहाय शर्ट जामाखौ सुनानै होथों हा मा खामानिनि थाखायथो रां नांगौ जाखो आफा नै दासो बै मोनबारु देवानि फैदोंमोन बेनो 5,000 रां लानानै थांबाय गोसो जायो नोंखौनि बे हा बिथानि नामाव अफिसाव खामानि मावनो होननानै थानो ब्रा बिनानै दं बेखौनो बिमानाव दंनायखौ हरनाय जाबाय गोसोआथ' बिसोर गासिबो नंखाय आफा बिसोर गासिबो नंखाय गोजासो नोंसोर मानो एसे मिथिथारा दाख्लै बे गामिनि मिथिङावनो बुंखाथारबाय सोरबा देवानिफोर फैसा बिनो फैबा हरना होननानै नोंसोर मानो गावखौनो एसेबो सांग्रां जाया अनजिमा बिदि खासोबासो रावखौ नों मानो बुङो नोंगौ नङा खमसे खम एसेसो थांग्रोनांगौ गोनां जायोना बिनिखायनो खोनासं आफा दिनैनिफ्राय बे न'खरखौ बेंनाया आंनि सायाव जासिगोन माबा मोनसे मावनायनि सिगां नोंसोर आंनाव सोंग्रोनांगोन आरो खोनासंबाव जोंनि न'खरा जौनि थाखायनो गोदोबोबाय आरो दाबो नोंसोर बिदि खालामनो नागिरदों नामा हाबा हुखा मावालासिनो जौ लोंनानै गोदोसोयो नोंसोरो नुवाखै माबायदि बे हादान जायगायाव खारबोनो गोनां जादों नों दिनैनिफ्राय जौ लोंनो मोननाय नङा आफा जुदि नों जौ लोंबावोब्ला नङाबा आं खारगोन बेयो गोसो जाबानो फैनो हाया ना नों खारनांगोन बेखायनो बेखौ नायनो गालांदों नों बुंनाय बादियानो जासिगोन फिसा बेरायहैदों बिमा आं दिनैनिफ्राय जौ लोंला नोंनि खर'आव दांनानै समाय लायो फिसा फैनो गोसो जाब्लानो फैनो आरो आं जिउआव जौ लोंला एर'फ्लेन मोनाखै बियो जाबायसो आफा हामबायसो औ बाथ्राखौथ' आंबो मिथिगौ नाथाय आंनि गथ'आथ' साननो हनो हानाय जाहैबाय नालाय दा बेनिखायनो आं बुजायबाबो लाहोनो हादिया माथो बेनिखायनो आं एसे बेले बेजेयाव गोलैनानै दङ
बहाय मोननैल' राहा दं मोनसेया जाहैबाय सानस्रिया आंनाव बिहामजो जाफैनांगौ आरो मोनसेया जाबाय लांनाय रांखौ आंनो बे सप्तानि गेजेरावनो फिदिंफिन आदा आयदैलै आंना खर' सासोदोंलै खर' सादों लासै लासै थांनोसै थौखौ आं हानाय नंलालै आदा जों माला गामियाव थांफिननो मोनगोन आदा नों आफामोनखौ बुंना जों स्कुलाव थांनो लुबैदों बेवहाय मालाय बहा फरायसालि मोननो फंबाय लासै लासै थांनोसै थाबायनो हानाय नङा आं हानाय नङालै आदा थौ आं मानोसै फंबाय माइनाव नों बे दिंखौ लादो गोजाव फैनाय अखाफोरा सिमां नुफावलाङो नायबोलाबो नोंखौल' नुयो नेसेबोलाबो नोंखौल' नुयो हादानाव फैनानै बेफोरखौनो मोजां मोनोबा जानांगोन माबायदि जादों दाबो जायाखै आदि माया दं मोजां नायनायाव गोरबो मोननैनि आंगो सोमोन्दोआव दानसोरां मोनाबिलियाव
सोरां मोनाबिलियाव दान सोरां मोनाबिलियाव रिमि गोजानाव थानायखौ रायखांनो हामा मिथिगौ होयो थां सना गैयादि थां अनजिमा गाबनाङा जोंनि अनलायनायनि नेरसोन रिमिया नोंखौ सोंनानै आंखौ जारला खालामबाय थायो अनजिमा नों थांनानै थानायमोनब्ला रिमियादि बेसेबां खुसि जागौमोन अनजिमा जोंनि आब्रा फिसा रिमिखौ आं मा होननानै थगायबावनो सानस्रि माबोर हाबदों दे आं आरो बिबानाबो रिमि आइ बेजों नोमा फैयाखै दिनै फैया होननानै बै मबाइलजों खिथाहरदों आं जेब्लाबो खालामो